सोमखोर बानखानि गामियावहाय माबायदि दंफां लाइफां आलु रज'दों जोंहा नानि मावथिया माबा लाना फैदों नायदो दै बिराद मोजां नुयो सिनारिखौहाय नायलांबाय था स्राय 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 गय बागान बैथिंबो नै गय बागान गोजा ओरैबायदि मोजां नै बा लावा फिथाइ थाइसोदों नै गाहायाव नाय हनै बेबायदि फिथाइ थाइसोदों माइ मारा होदों मादै मोना माइ हदों सासेया माइ सोदों आदैया जिरायदों नायनै माइया माबायदि गोलावैनो माइ सिथाबदों हमारा घर में धान को ऐसा ही करता है देखो अभी पूरा क्लियर हो गया ये धान नहीं देखा आबौआ न'आव थांदोंमोन नै मारा होनो दंबावोसो लोगोफोर नै जा बुरजा माब्ला हागोन खामानि मावग्रा गैया खामानि मावग्रा नागिरबायदों आनैया नै जिरायदों जोंनि आयं बे आमाइ जिगाब खायबाय थादों माइ नारा आरो ओरै नायलाय दुब्लिया बेसेबा गुवार रोमै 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 नुहुरलायो फार्स्ट टाइम नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनानै होनाय जासिगोन बे दुब्लिबारिखौ बैयो जाहैबाय मेन रड बे मेन रडजोंहाय गारि थांगासिनो गारि फैयोब्ला गारिखौबो नुबावगोनसो नोंसोरो नै जोंनि न'निफ्राय मेन रडआ खाथिल'सो बारा गोजान नङा गय बागाना नै दासो नुफैबाय दा सारि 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 गय बागान न'आव फैनानै केमेरा जाखो भिडिअ जाबाय नै नानि जोहोलिखौ नायनोबा जा स्टाइलनि थाखादों नालाय रोगाना हो आइयो आङोहाय फैसा होनायखाय नोंसो होनांगोन आङो फैसा हर लासो रोगानि आं न' दानिलाय बहायबा माहाजोन नुदों नों माला हानाय दे रोगानांगौआलाय सासेयालाय पिकनिकसो जाहैदों माबायावसो जाहैबायनो मोनाबिलि ना मा होनखो मा होनदोंमोनलाय मोनाबिलि पिकनिक स्पटआव औ खुवा खुजि ना खैना खुजि ना मा सिरामफुन्जिसो इयो बबाव जाहैखो खुवा खुजि जानाय आरो सिरामफुन्जि जागोन
सोर